Thank you, बुहुत साबायखर थाबाय दिनै बे लुगा सिमानि थाखायसो Thank you. लोगोफोर आं दिनै मोननै ब्राइडेल वर्क खालामनो थांगासिनो फार्स्ट अफ अल आङो दा सफैबाय लाउगावआव ओमफ्राय सेकेन्डआव थांगोन आङो दाउधारा बेनिखायनो आं जा हागौ नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन
लोगोफोर आङो माने फार्स्ट ब्राइड खालामखांनानै दा सेकेन्ड टाइम बेहाय फैबाय आरोना आं मा खालामगोन नोंसिनो दिन्थिलांनोसै दिनै केमेरा हमग्राबो रावबो गैया आं हारसिंसो बेखायनो जा हायो आं एसे दिन्थिलांनोसै बेनिखायनो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो रेडि जाबाय केमेरा हमग्राबो दिनै रावबो गैया बिराद खस्थ' जाबाय मिसिब दे एसे गाहायाव नायनाय लोगोफोर माबायदि नुखो आंनो खोन्थाहरदो पुरा लुक्स रेडि जाबाय गाहायाव नाय पुरा लुक्सआ रेडि जाबाय गिदिं सना गानदों जा साइज नुखाबाय सनानि सनासो दै रेडिमेड नङा मोनजाबाय नालाय नुबाय सनाया नुबाय जाबाय जाबाय लोगोफोर हिन्जाव गोदाना एसे मेंबायनो ओमफ्राय एसे रेस्ट लाफैबाय इयो बेयावनो आं एसे सम रायलायबाय आरो बेजों भिडिअखौ लानो मोनाखैमोन
थांसै दे थेंक इउ बहुत बहुत साबायखर थाबाय दिनै बे लुगा सिमानि थाखायसो थेंक इउ आदा थांनोसै Bye. Thank you so much. थेंक इउ स' वेलकाम